गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम खुलुमनाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। खन्थाइ सुजुगिरि अनजालि स्वर्गियारि, सालबारि मथंगानिफ्राय, आरो बिनानावनि खन्थाइखौ आवरायदों आं किरन बरुवा, गोदान दिल्लीनिफ्राय। मिजिं थियो बिनानावनि रमान्टिक खन्थाइ सुजुनाय आरो आंनि आवरायनायखौ नोंथांमोना बयबो खोनासंनानै मोजां मोनगोन। खन्थाइनि मुं नोंनि फोथाय खेबस' अन्नायाव आं दिनै गाब्र'नांदों। फैदो बिनानावनि रमान्टिक खन्थाइ सुजुनायखौ जों बयबो खोनासंलांदोनि। निन गैयै सोलेरा हरफ्रोमबो हराव नोंनि खोथा सानालासे आं माब्लाबाबो मिसिबनो हायाखै, आरो हरफ्रोमबो सिमाङाव नोंखौ नुवालासैबो आं थाफेराखै। नोंनि बैफोरबायदि फोथाय खेबस' अन्नायाव आं दिनै आन्दायनांदों। माबेबा लैथोनि गेजेराव राहा गैयै बायलुं गोसो आंनि आनि थानि जानांदों। नों बुंलांनाय फंफ्रोमबो सोदोबनि रावा नंखायसोमोन जानांगौ, नङाब्ला नोंनि फान्दायनाय आखुजों आं गाब्र'नाङामोन। नों नुफेरदोंना नोंजों लोगो हमलायग्रा थावनियाबो दा गुबुननि जानांदों, जेराव जों सानैनिल'मोन, गुबुन रावबो थादेरामोन। जायखौ आं हानग्लावनो हायै बायदि दा बैफोर मोनसे गोसोखांथि गारबोनाय बुब्लिनि मल मल मोदोमनाया दा नोंनियाव गैलिया। बैफोर फोथायखेबस'नि अनगायैबो गुबुन नङा। खन्थाइ एसेनोसै, गोजोन्थों।